ओमफ्राय लोगोफोरनो फिसाइफोरखौ बेसे अनो बेस्रा फिसाइफोरा लोंबाय बायदों होननानै बेसे ओमफ्राय आं एसे बिबाय आरोना आंबो फाग्लिखासो नालाय हात्ताखौनो मोनासै आं नै माला ना बाथोन नै माबा गरसि एवबाय लाफा एवबाय पटल एवबाय ओमफ्राय नै माबा दाउदैबो रुबावबाय ओरै अमा ओरै दालि भगबान खुलुमबाय लोगोफोर आंनो जोबान ब्लुटिस नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय लोगोफोर सबाय मा जेव बावनो हानाय महर लानो नै थांनो ओंखारबाय नालाय जाथारलालाय आरोना थांनो ओंखारबाथाय आरो जाला आरोना जेबो जाला गाननाय जोमखांबाथाय थारमाने लोगोफोर खामानि जोब्बाय फुंनि फिसालायाबो स्कुलाव थांबाय फैबाय दुगैबाय आलारि बाथि सावस्रांबाय खामानि दामानि जोब्बाय ओमफ्राय आङो हारसिं बिराद थानो बादों आरोना गोसोआव गाज्रि मोनबाय थादों आं ओंखायनो आङो सासे लोगोनाव थांनोसै आरो आं दसेनो लेंहरबाय थादोंमोन बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय बेनावनो एसे थांनो आङो गोफोर थांनो ओंखारदों नै बिमा फिसा दसे बेबो आं बायदिसो फिसाय बेलेगाव थाग्रासो आं बायदि सासेल' नङा जोङो एसे लोगो हमगोन साथाम ज' जानो नागिरदों बिराद गोबाव जाबाय लोगो हमलायलाया ओमफ्राय आंहाथ' नै प्रेगनेन्ट जानायनि उनावनो डिलिभारि जाखांनायनि उनावबो आङो एकदम रावजोंबो टाच गैला माने रावजोंबो लेना थांलाय फैलायानो गैला होनजासै आरोना स' दिनै आङो बिसोरबो लेंहरबाय थादों नालाय सुखु दुखु एसे सावरायहैनो ओमफ्राय आं नोंसोरनो मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो लोगोफोर थांग्रोनोसै आङो स्कुटि सालायनोसै आइदै हा मानाखै आंनाव जाबाय लोगोफोर थांनोसै ओमफ्राय आङो ब्लग्सबो एसे लालांबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोरखौबो देखायनो सेस्था खालामगोन फैयोना फैया फाग्लिफ्रा भिडिअआवहाय नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि फिलिंफोरखौ शेयार खालामलायनो एसे थांनोसै आङो बिराद लोगो हमनो गोसो जादों नालाय सोलाबलायला गावबागाव बयहाबो स्कुलाव थांनाय बिदिनो मोनफा मोननै खामानि हौवाफोरबायदि ओंखारनांगौ जायो ओमफ्राय बेफोरखौनो जोङो एसे ज' जानानै टाइम दिहुनलायनानै एसे लोगो हमलायलायनोसै आरोना ओमफ्राय आंहाबो ओंखाम ओंख्रि मोनखाजोब्बाय फैनानै दा जानांगौल' चल' स्कुलनिफ्राय फैनानै दहाय बेयावनो गालांखादों आङो प्लेनिंआ मैयानो जाखानाय नालाय लोगोफोर ओमफ्राय मालाय सलायनायखौबो गाखोनो मोनला गावनो सलायबाय थानांसिगौ खिथु रुवायलायनाय जाग्रा लाबाय सोनाफोर एसे नै दा आंनानो फिसाया जाहैगोन नालाय ओंखायनो एसे रायलायनायाव दिगदार जायो लाखाबाय दिनैसो पास फैनाय नालाय गेटआव है भिडिअ खालामदों फाग्लि दिनैसो पास फैदों नालाय आंबो फैफेराखै ओंखायनो गेटआव लेंहरलायबाय आरोना नागिरसो फैदों आङो सफैबाय आरोना लोगोनाव नै स्रां स्रांसो रुमानो फिसा जाम्फै नायनानै बावबाय आंना जायगा गोथार नुफैदों नालाय मालायनि रुमावनो एसे हाबनानै आवगोलावहाय ज' थायोमोन आयु आहा दांखोखौसो बाथ' दंलायलायनाय नाय माबाय आव होनलाय नानि बोरै होनलाय आं दै गाङाखै ओहो बोरै ना बे मावजिया अरा ओमफ्राय बिमा ए अराबालाय जाबाय दे अरनांगौ आरो मावजियाबो न'निखा खोमा एफा बुरजा जानो हाया बियो जि मोजां जायो नै आयु नै जाबाय ओमफ्राय नों बेनो होबाय थानोसै माव बे जाजोब्बाय थानो हालाथ' नोंसोरनानो आन्दायनायाथ' आन्दाया मोजां मोनथारदों गावहा आयु इलाय जाबाय बे जानो हालालै मामा एफा गिदिर इलाय एफा गिदिरखौ होबाय नोङो ना मिमियालाय ना मिमि नङाबा मावजिबो दङ मेवा जाया बोरै जि जादों नै जि मोजां ए मावजिखौ एसे गिदों बिमा थांलाय नोङो आयै मोजां मोनफैथारदों मा होनदों बिमाया ओमफ्राय आंहा बेरायनो फैया थांनो रोङासै नै ओमफ्राय सिबाय लोगोफ्रा जि संखावगासिनो दङ गासिबो फिसाय गैयि गोजासो माने आरो फिसा गोनां नालाय गगासिनो दङ नुदों ओंख्रिफ्रा आइटेमफ्रा भगबान ओमफ्राय दालाय गथ'फ्रा एखेबारे संखावगासिनो दङ आरो जानो जोमखावगासिनो दङ आरोखि ओमफ्राय फिसाखौ दोनथ'लायनानै नामा बुङो मोनिका एसे हरदो बाल सना डार्लिं फिसाय गालांजानाय गालांजानाय गोजा एकदम गालांजानाय पार्टि
बिराद गोबावजों दिनैसो ज' जादों लोगोफोर जोंबो बिदि जेबो पार्टि खालामबाय थाया आरोना गाज्रि दामोन ओमफ्राय लोगोफोरनो फिसाइफोरखौ बेसे अनो बेस्रा फिसाइ फैबा लोंबाय बायदों होननानै बेसे ओमफ्राय आं एसे बिबाय आरोना आंबो फाग्लिखासो नालाय आयै सना बिनिसो हायखांलायथारबाय नै एकदम लकेल होननाय जादों आरोना फिसाइफोरा फैबा अबाय नागिरना मोनलोंनो ओंखायनो न'आवनो मालाय एसे एनै सङै दोन आहाबो फिसा देरबा संनानै दोनगोन आंना फिसाया बारा लोङाहाय बिदिखौ फिसा जोंहा एखे जिराय जमनायसो आरोना ओमफ्राय नै साथाम साब्रैजोंसो बिदिल'हाय गिलाससे लोगोफोर जोंना जेबो गाज्रि गैया जि गोबावजों लोगो मोनलायनायसो नालाय बेखौनो हाबाय नङा दानो बोरैबा जागोन सिबायफोर जानो होननानै बहायबाय आरोना ओमफ्राय आंहाथ' फिसा गोनां नालाय नै ओरैहाय भगबानासो मिथिगोन बेसे सान्थि मोनजायो फात्ताखौनो मोनासै आं नै माला ना बाथोन नै माबा गरसि एवबाय लाफा एवबाय पटल एवबाय ओमफ्राय नै माबा दाउदैबो रुबावबाय ओरै अमा ओरै दालि भगबान ओमफ्राय बे गेजेरनिया आंहा फाग्लिया बेखौसो नोजोरा बारा मोजां नङा नै ओमफ्राय आंहा सनाफोर आंना बिसो आसोल मालाया नोंहा मा एवदों नांलायलै दंखायो नांला जाबाय हिनजावफोरना बिदिनो मैद्रु मैलाजोंनो जोंहा मोजां मोनो आइटेमफ्रा मालाया लादाला हानाय ओमफ्राय गोथावैनो फारि एसे दोखो जाबाय आरो मालाय संनाय ओमफ्राय आं मा जाखो जिराय थैसुना नांगौबा बिहरबाव होनदों नोंहा खोरखिथिं आयै सिबायफोर जोङो जासिगोनहाय नै गोबावजोंसोहाय बिराद गोबावजोंसो नैहाय सिबाय जोङो एखे बारा गैया आरो आंना नायग्रा लोगोफ्रा आं बादि गोजाखा गादा गुदा गोजाखा सनाफ्रा बिदिनोखा सनाफ्रा एकदम गोबावजों खनसेल' गाज्रि दामोन जोंबो बिदि फालथु नंथारा आरोना बे पापिफ्रा हारसिंल' नालाय जोलैफ्रा ओंखायनो बिसिनि संनायखौ मोनजादों आङो ओमफ्राय आंहा नै अपमानानो लाजाला बेदर ओमफ्राय फिसाजोआ मा नै जानानै लागोनसै लोगोफोर जानायखौ देखायबाय थालायला बे हाखा जायो नालाय जोङो आंहा सुनोबो गबाय नै मालाय सुस्रांजोबखांबाय जानानै 2टा जानोसै नालाय थांसै दे आंहा जानानै मालाय फिसाजो दासो उन्दुलांबाय आंना सनाफ्रानो सुजोबथारबाय नै आं जादि जिराय मोनजाबाय आं बावनाय नंला आरो थांलागानि गय जास्रांबाय आरोना दख'ना बफजोबलायो आरो ने मोजां देहाय दे फिसा बाखाबाय आंहा थांनोसै टाइमा जानोसै नालाय जि 2टासिम थाफैथारबाय आङो दहाय खयथायावनो फैयोमोन लोगोफोर थांसै आङो जि मोजां ओंखाम जाबाय आं बुबु बाबा बेनाव थांसै नै सासे लोगोआबोमोन नालाय फौजिनि बिसिनिफ्राय दुखु दाहानि गेजेरजोंबो एसे ओरैनो एखमबा स्कुटि बोराया दुखुआ जोंहा साखावनोसैलाय 2टा जाथारसै स्कुल गबासो थांनाय जाबाय ओमफ्राय आंहा स्कुल टाइम जाखाबाय नालाय सनाफोर नै थागथि फिसालाखौबो लांफाखानोसै आरोना खरमथलाजों हाबनानै आङो स्कुलावबो हाबखाबाय न'आव थांस्लाबनो हाखानाय नंखाला टाइमानो गोरोब जाखाबायसो गखाबायमोन नै मासिलाला गेलेनानै आरो फैलांदों सफैबाय सनाफोर ओमफ्राय बेगखौबो बे ससेखौनो लानो हाला आं गस्ला होलायबावबाय आरोना बेनिफ्राय बिराद आरामैसो जिरायनानै मोनजादों थेवबाबो ओरैनो जिरायनानै उन्दुलानानै मेंखायो नालाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बे भिडिअखौ फुरा नायलांदों ओमफ्राय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो बेनिफ्राय जायफोरा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांथार ओमफ्राय भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामनानै गालां लोगोफोर आं बारे बुङो गासिबो भिडिअआवनो बुङो आंबो नायहैफिनगोन आरो आं नायहैफिनखायोबो आंना नटिफिकेसन फैखाजोबो आं नायहैखायो एखमबा टाइम मोना जानो हागौ खिन्थु आं लासैनो नायहैफिनजोबखायो आं नटिफिकेसन बाराव थांनानै नायहैफिनजोबखायो आरोना आङो लोगोफोर स' आंनिखौबो नायहैबानो जाबाय ओमफ्राय मायदि मोनखो जोंनि बे गोबावजों लोगोफोर लोगो मोनलायनानै ज' दसे इन्जय खालामनायखौ आं नोंसोरजों शेयार खालामबाय आरोना गाज्रि दामोन जों सानफ्रामबो बेफोरबायदि नङा
कास्कर आंनि हालोदखौथ' नोंथांमोना नुखाबाय नै बेबायदि लानानैथ' नों सोरजों मा पार्टि रावबो बिदि नङा बयबो फिसाफोरनि थाखायसो थाला जोबखानायखा स' जोङो लोगो हमलायलायनानै आं बिराद गोबावजों लोगो हमदों नालाय ओमफ्राय आं बिराद मोजां मोनबोबाय आरो गोसोखौ ओमफ्राय आं थेंक इउ बावबाय आंनि लोगोफोरखौ आंखौ एथ' मोजां आइटेम संनानै जाहोबाय लेंहरनानै बेस्राफोर ओमफ्राय ओंखाम जानायनि टारगेट गैयामोन आरोना मा होनो ओरैनो बेरायहैनायनि टारगेटल'मोन जास्ट 2 घन्टासो थानानै आं फैनो सानदोंमोन ओमफ्राय फाग्लिया मा होनो अमा बेदर लांनानै दंखायोमोन ओमफ्राय मालाय फिसायनि संनानै दोननाय बे आं नोंसोरनो देखायनाया रोसि दंमोन नालाय आंहाबो एसे लब जागारबाय एसे लानोसै साननानै लानाय जाबाय आरोना ओमफ्राय गोजोन मोनबोबाय आङो ओमफ्राय दोनथ'नोसै लोगोफोर थेंक इउ स' माच